खामानि गैयालै बारा फैयो जाखौ बर' सिख्लाखौसो लानानै थांगोन बियो फैथाव फैदोंनो हेल' लोगोफोर अन्थाइबारि माया क्लाबनि फोथाराव टुर्नामेन्ट जोलुर बादायलायनायनि नैथि ब्लकखौ दिनै लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो इन्जय खालामदो मिनिनांगौ दङब्ला मिनिदो मिनिनांगौ गैयाब्ला मेगनाव हासदै सारनानै गाबदो लोगोफोर बोरसा लाखिनानै दायो खेलाखौ सुरु खालामसिगोन दा गबिन्द सारा जोलुरखौ जोनानैहाय जोगदावनानैहाय जोख्लायफिननोसै हायाव आरो खेलाखौ सुरु खालामनोसै खेलाया दायो जागायजेनबाय बड'सा अन्थाइ एफसि आरो NLB टीम नैबे गोजा NLB टीम ओमफ्राय बे गोमोआ बड'सा अन्थाइ एफसि फारसे गोबां शेयार दङ खालि बे माने आं खेलाखौ दिन्थिजोबनो हायालाबो लास्टसिम देखायगोन नोंथांमोना नुलांजोबगोन नायलांबाय था साराय खिबोनो फार्स्टआवनो थबसायसो जाग्रोबाय फाग्लासो खेलाया बिराद गोरा जादों नायनो बिराद मुजिदों ओरैबो फाट्टा फाट्टि बादायलायखादों ओरैबो थांहोआ रावबो सोलायनो हाया दासिमावबो फाग्लासो जाबाय आयो नै थारनायसोमोन खुगायाव नांखोना माखोलै खुगायाव नांखोना माखो थांफालै नायलाय रावबो गैया मा जानांगौ दे बेग आं होनबाय बे समावनो मोनसे फोसावनाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव सोलिबाय थानाय मुंख्लं बीर जोहोलाव डी जाब्रां मेमोरियेल फुटबल ट्रफीनि मुङै अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया मोनसे लटारि खेला होनो आखायाव लादों आरो बिनिनो खेलाखौ दा दिनैनि बे फाइनाल गेलेखांनायनि प्राइज सेरेमनिनि उनावनो जोङो
गथायगा रोजा साबायखर थाबाय इस्लाकाता जोहोलावसा ट्रेडिशनेल मोसाग्रा हान्जानिसिम जोंनि गेजेराव आलासि सावनाय आरो नुजाफैदों बिथांमोनखौ मान बावनो बे समाव आङो कमिटिनिफ्राय थागथियारि जाबाय दायो खेलाया हाफ टाइम जाबाय बेखायनो जोङो एसे ब्रेकफास्ट खालामनो फैदों जोबोद गरम जाबायलै सथिबो आयु जायखिया लाबोला बायदिलै मा दङ जाजाथाव नङा मैदेर हाथायसो जागोन आं मैदेर हासुंलि औ माने जानो मोजां मैदेर हाथायखौ गारंफ्रासो जासिलाना लाबोदो आङो बे औ खानस्रिखौनो खानस्रि प्लेटनि लाबोदो रानग्रायाबो नै दिनैनो जोबथा जागोन ओमफ्राय दाख्लैयो अन्थाइबारियाव नोंथांमोना सार अन्थाइजों मानसि थैदों होनना खोनानाया बै बिफाङानो हनै एसे सान्दुं गोसा जादों बैलाय बै बिफाङानो हनै बै लान्थाथा नुहुरनाय बिफाङा बेनो खेलाया दासिमावबो समान रावबो सोलायनाय गैया ओरैबायदि फाथा फाथि जाखादों बड'सा अन्थाइ एफसिजों ओमफ्राय NLBजों ओरैबायदि फाथा फाथि खेलाया देन्जार खासुथिबो एकदम जों बुंलाय दा नोम्ब'खौ हराब्ला होनलायनायनि ओरैबायदि जाखादों लाजोबलांखानायसो स्टक मा जारिमिन बायदि जाना थाथोंसैलै दे मा नुबाय खामानि गैयालै बारा फैयो जाखौ बर' सिख्लाखौसो लानानै थांगोन बियो फैदावनो खेलाया टाइम जोबहां जोबहां बिराद गरम जादों दाबो रावबो गल जालायाखै द्र' दमासोंना आयौ बेयाव गलैदों नङामोनलै खालायदों बिसोरनाबो ओरैबो गरमखा खेलाया ओरैबायदि फाथा फाथि जानानै दं खेलायानो जोबलायबाय दासिमावबो रावबो गल सोलायनो हायाखै दा खेलाया जोबबा ना टाइम बारायबावगोन ना मायो समासो खिन्थासिगोन बारायबावसिगोनदां हनै जों हले गोलोमफ्रुलायनाय खेलाखौ नायदों Oh!
लास्ट बल अन्थाइ एफसि सिमाङा जोबाय देरहामारबाय दा होनला बिथांमोना बड'सा अन्थाइ एफसिनि जाहैबाय दा बिथांमोना देरहाबाय आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया नायबाय जोङो हास्लाबनायलाय बेखौ खेबनो बेखायनो जों थांनायसै जुदि आदा बिंलाय थांगासिनो जोंनि आदा बिंलाया नै थांगासिनो आदा फैजोब्बायब्ला थांदो बिथांनि जोङो इउटिउबाव दिनैनि साबस्क्राइब खालामो बयबो हाबाफारिखौ जागायदिनि दा जोङो देखायनो हानायलाय ओमफ्राय देखायनाया जाहैबाय बड'सा अन्थाइ एफसिया ट्राइब्रेकाराव से गलाव देखाबाय ओमफ्राय NLB एफसिया माने से गलाव जेनबाय आरो बेनो दा हाबाफारि जागासिनो दङ इसोरा हामबाय होदों दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों बे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बारा दाला बे फाइनाल हाबाफारिखौ बर' ये बड़ी अच्छी बात कही आप